वेलकम टू मिस्टर कोपिन ब्लॉग। अब मैं करने जा रहा हूँ कुछ घर पे काम जो पहली बार नहीं बहुत दिन के बाद माने गोबां समनि उनाव दिनै खदाल मिया गुबुनाव खामानि मावहैदोंमोन नाथाय दिनै न'आव मावगोन। भिन्डी गायनो नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। मैं यहाँ पे कुछ करने वाला हूँ माने मैगं गायनो माने भिन्डी आरो मेस्टाफोर फोनो थाखाय जगलिनि खदालजों माने मोसौ गैया, मोसौ दोङो नाथाय हालेवग्रा मोसौ गैया नालाय। ओ माय गड माने खुमब्राया मानबाय नै खिनानै नोंथांमोननो खुमब्राया मानबाय सां होनांसिगोन। आं दायो जावग्लिनोसै। वाव नायलाय एसे समायना खुमब्रानि बिबारा। Yo kopiबो गायना नायदोंमोन। वाव खुमब्रा फुलिखौ फुबाय माने दा सायाव गायनोसै। गिटार रुइ गाब माने माथि गायगोन जादो जागा साफा खालामना लानांगोन। दायो जागा साफा खालामना लाबाय। दायो मोनसे बुस्थुखौ मोनदों बेवहाय। बेवहाय आं गोबोरखि होबाय ओमफ्राय खुमब्रा फुलिखौ गायनोसै। माने गोबोरखि होबा खुमब्राया माने हासार गोनां जायो। हासार बानांगोन आरो गावगायल'सो गावनो गायनो रोंगौ, जों गायनो रोङा होननानै माने बे नङा माने भिडिअ खालामनो मोजां मोनबाय गायनानै दिन्थिबाय आरो ना। बनायनोबो रोङा आजा बाहाय जास्ट बनायदो। माने नोंथांमोना जुदि रोंगो आंनो कमेन्टआव लिरनानै बुंहरबानो जाबाय बा बोरै गायनाया मोजां जायो। आं एसेबां स्मार्ट नङा माने। भिन्डी बेगर लाबोबाय। भिन्डी बेगरखौ माने दसे सोमना दोनब्ला मोजां जायो होन्दों नालाय सोमना दोननोसै।
जाबाय जों दायो गायनोसै Bye bye logoफोर thanks for watching दिनै भिडिअआ एसेनो जायो जुदि भिडिअखौ नायना जुदि मोजां नांब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनो कमेन्ट होनो दाबाव आरो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ मोनसे लाना फैगासिनो दङ